एसे हायनारि आंनि मेगननि नोजोरा देग्लाय बर'नि गेजेराव गोबां सावथुनफोर ओंखारनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनदों। बेनिनो गेजेराव आलादा रोखोमनि मोनसे फेस्ला सावथुनखौ नोंथांमोनहा नुनो थांगासिनो दं। जाय सावथुनाव राजा रानि, दानब, असुर, जमराजा, सोरगो आरो मैदोखुरिनि जारिमिनखौ नुनो मोनगोन। बे सावथुननि मुङानो जाबाय सिमां रायजो। थां जोहोलावफोर, नोंसोर देरहासार जानानै फै। सिमां रायजो फेस्ला आबुं बर' सावथुनखौ रायजो राजाफोरनि थाखाय गावबा गावनि ओनसोल, जायगाफोराव लांनानै दिन्थिहैनो थाखाय बेखेवना होबाय। जाय सावथुनखौ नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा खौसेयैनो जिरायना नायनो हागोन। मानोना बे सावथुनाव गाज्रि सिन, गाज्रि राव बायदि जेबो गैया। आरो नोंथांमोनहा नायनानै रंजाखांगोन आरो मिनिगोन। मानोना बे सावथुना गाबगोनां फेस्ला सावथुन। एसे हायनारि आंनि मेगननि नोजोरा सुसिन लाहारिनि सोरां माल्टिमिडिया प्रेजेन्टजों दिहुनजानाय बे सावथुनखौ लिरदों आरो बिथोन होदों बयजोंबो मिथिजानाय मिजिं नार्जारी बिथाङा। मिजिं नार्जारी बिथाङा सिमां रायजो सावथुनखौ रायजो राजाफोरखौ लानानै दिन्थिहैनो आरो नायनानै अनसायनो थाखाय खावलायदों। मानोना बे सावथुना गुबुन रोखोमनि मोनसे फेस्ला सावथुन। अब्लालाय नोंथांमोनहा मानो गोबाव खालामनो, थाबैनो जगाजग खालामना बुकिं खालामदो। बुकिं नाम्बार 7002089343 आरो 9864601991। एसे हायनारि आंनि मेगननि नोजोरा। गिबियावनो बे समावहाय बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै। बे समावहाय आं बेखौनो फोरमायनो सानदों जे दिनैनि थारिखआव जोंनि सिमां रायजो जाय सावथुनखौहाय रिलिज खालामनाय जादों। बे सावथुना मोनसे समाजारि सावथुन आरो बे सावथुना ओरैबायदि मोनसे सावथुन जादों जे बेवहाय नखरसेनि गासैबो सुबुङानो एखे मोनसे जायगायावनो जयै नायनो हानाय बायदि मोनसे सावथुन जादों। जे बेवहाय जेबो गाज्रि सोदोब बा गाज्रि सिन नोंथांमोना नुनो मोननाय नङा। आरो बेखौहाय जोंनि गोबां बर' समाजनि सुबुंफ्रानो अनसायगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बे सावथुननि स्क्रिप्टआव गुबै बेनो दङ जे जों गोरोन्थि मावोब्ला साजा मोनो आरो जों मोजां मावोब्ला बयनिबो हेफाजाब आरो अननायखौ मोननो हायो। बे सावथुननि गेजेरजों बेखौनो बेरखांहोनो नाजादों। आरो दावराव दावसिनि गेजेरजों जों जोंनि समाजाव मालाबाबो सान्थि लाबोनो हाया। जोङो समाजाव जुदि सान्थि लाबोनांगौब्ला जों बयबो खौसे जानांगोन आरो गोजोननि थाखाय जों बयबो गोरोबलायनानै थानांगोन। जों बे सावथुननि गेजेरजों बे मेसेजखौनो होनो नाजादों। आसा खालामो बयबो बर' सुबुंफोरानो बे सावथुनखौ अनसायगोन होननानै। डाइरेक्टर हिसाबै सोर आरो प्रडिउसार हिसाबै सोर बाहागो लानानै बेखौ आबुं खालामो? बे सावथुनखौ स्क्रिप्ट एबा बे सावथुननि सल' लिरगिरि हिसाबै आंनो दङ, मिजिं नार्जारी हिसाबै। आरो जोंहा बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों ससि लाहारी। आरो बे सावथुनावहाय गाहाय फाव खालामदों जोंना दिखियाजुलिनिफ्राय फैनाय मोगथां बिथाङा। आरो एक्ट्रेस हिसाबै दं जोंहा बिथराय। आरो लोगोसेयैनो राजा हिसाबै जोंहा दङ रन्जित उजिर आदा बिथां। लोगोसेयैनो आरो गुबुन मोनसे पार्टी हिसाबै जोंहा कुमार बरगयारी बिथाङाबो दङ। बेबायदिनो माखासे जोंनि चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला बेनिफ्राय बाक्सा जिल्लानि फावगिरिफ्रा बेहाय सावथुनाव फाव खालामदों। आरो गोबां जाखांफुनाय लाइमोनफ्राबो बे सावथुनाव फाव खालामदों। आरो बे सावथुना जाहैबाय मोनसे समनि राजा रानिफोरनि काहानिजों लोगोसे जोंनि नैबे दा सोलिबाय थानाय जायनाखि थासारि, बे मोननैबो थासारिखौ सरजाबनानै बे सावथुनखौ बानायनाय जादों। जिथु नुनो मोनदों सावथुननि टाइटेलखौ सिमां रायजो, गुबै ओंथिया मा? सिमां रायजोनि ओंथियानो जाहैबाय जे जों जाय मोनसे रायजोखौ लुगैयो
जेराव माने मोनसेबो दावहा थाया मोनसेबो दावराव दावसि थाया ओरैबायदि जों मोनसे गोजोन रायजोनि बयबो सिमां नुयो जायखौ जों सिमां रायजो होननानै बुंनांगोन आरो थ' जोंनि बे सावथुननि गुबै थांखियाबो बेनो जे जों बयबो गोजोन आरो खौसेथिनि रायजोखौनो लुगैबाय थायो थ' बे हिसाबै जाहाथे जेबो दावराव दावसि फैया जेराव गोरोबलायनाय जेराव खौसेथि थायो बेबायदि मोनसे रायजोखौ लुगैयो हिसाबै जों बे सावथुननि मुंखौबो सिमां रायजोखौनो दोननाय जादों जिहेतु नोंथांनि सिनेमाखौ जुदि दाब दाब जायगायाव देखायहैनोब्ला माबोरै मोननो हागोन बे सावथुनखौ जुदि रायजो राजा बिथांमोना अनसायनानै दाब दाब जायगायाव दिन्थिनो लुगैदोंब्ला जायनाखि जोंनि ट्रेलार एबा एडभार्टाइज हगारनाय दङ बेवहायनो कन्टेक्ट नाम्बाराबो दङ बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बे सावथुनखौ दाब दाब जायगायाव दिन्थिनो हागोन जों नुनो मोनदों जे देग्लायनि जिथु सावथुन गोबां सावथुन दङ नाथाय नोंथांमोननि सावथुना एसे आलादा रोखोम नामा नोंथांमोननि सावथुना देग्लाय बोसोरावहाय बर' सावथुन हिसाबै गोबाङैनो ओंखारदों जोंनि चिरां जिल्लायावबो गोबां ओंखारदों थ' आरो बयनिबो सावथुना मोजाङानो जाजोबदों देग्लाय बोसोरावहाय माने खोब मोजां मोनदों गोसोआवबो जे बयबो मोजां सावथुन दिहुनदों होननानै थ' बेनि गेजेरावहाय नैबे सिमां रायजो सावथुना एसे आलादा जादों बे आलादा बुंनायनि खारनानो जाहैबाय जे बे सावथुनावहाय राजा रानि ओंखारलायनाय माखासे जायखौ जोङो जम राजा होननानै बुङो मोदायफोर ओंखारलायनाय आरो जोंनि दानि समाजारि मोनसे थासारि बे थासारिखौबो बे सावथुनाव नुनो मोनगोन थ' ओंखायनो जों बुंनो गोनां जादों जे बे सावथुना गुबुन सावथुननिफ्राय एसे आलादा रोखोमै दिहुनजानाय जादों नोंथाङाबो रल खालामदों नामा बे सावथुनाव आंबो रल खालामदों एसे मेन हिर' जाय एक्टर दङ बिनि लोगो हिसाबै बे सावथुनाव रल खालामदों माबायदि रल खालामदों आं एसे सावथुना एसे कमेडिजोंबो खारदों थ' बे हिसाबै आङो हिर'नि लोगो हिसाबै सासे कमेडियान लोगो हिसाबै रल खालामदों मोनसे बाथ्राखौ जों मिथिनो लुबैगोन जितु बे सावथुनाव राजा रानि दानब बा जम राजा ओंखारलायनाय गुबैयै बे माबोरै जायो जों बे सावथुनावहाय ओरैबायदि जायो जे दानि समाजाव जाय सुबुंफोरा गाज्रि खामानि मावो जोंनि आबै आबौमोना बुङो जे जों थैखांनायनि उनावहायलायनो जोंनि सोरगोआव थाङो बाहाय जम राजा मोना जोंनि फाब मावनाय बा मोजां हाबा मावनायफोरखौ सुनायो दा बिनि उनावहाय जोंखौ साजा होयो थ' बे सावथुननि काहानिखौबो जों बिदिनो लांदों जे दानि समाजाव माखासे सुबुंफ्रा गाज्रि खामानि मावोमोन जायखौ सोरगोआवहाय थैनायनि उनाव सोरगोआव सौहैयो बिनि उनावहाय जम राजाया बिथांमोनखौ साजा होयो साजा होनानै आरो फिन जोख्लाय हरनायनि उनावहाय मोनसे गोदान रायजोआव बिथांमोना सौहैयो जेराव बे रायजोआवनो माखासे राजा रानिफोरखौ बिथांमोनाबो लोगो मोनहैयो आरो दा बे सावथुननि काहानिया बेबायदि खालामदों आरो थेंक इउ मा बुंगोन दे रायजो राजाफोरखौ नोंथांमोना दिनै सिमां रायजो मोनसे फुल मुभि नोंथांमोना दिनै बेखेवना होबाय रायजो राजानि थाखाय मा बुंगोन दिनै बे फुल मुभिखौ बेखेवबाय रायजो राजाखौ खावलायनो सानो जे माने बयबो अनसायो बेवहाय आंबो एक्टिं खालामदों MLA जानो सिमां नुनाय गोबां आर्टिस्टफोर दं मोजां एक्टिं खालामदों माखासेखौ नायनायनि उनाव रायजो राजाफ्रा कमेन्ट होगोन मोजां गाज्रिखौ जों गावनो एक्टिं खालामग्रा हिसाबै गावथ' जोंहा उसुबिदा मोनो बुंनो जायखिजाया आङो नायनानै जोबोद मोजां मोनबाय बिराद कमेडि मिजिं नार्जारिनि डिरेक्सन आरो केमेरा एडिटिं VFX सचिन लाहारि बेनो देग्लायनि सिनेमाया बेयो बयनिफ्राय गुबुन आलादा बे सिनेमाया बुंनो थाङोब्ला गोदो मोनफा मोननै नुहांदोंमोन नाथाय गेजेर ससेयाव बेबायदि काल्पनिक माने राजा रानिनि राजकुमारि दानबहारि बायदिसिनानि बिदि सिनेमा ओंखारनाया बिराद गोबावसैमोन द्रप जानाया बे बोसोराव मिजिङा माबा मोनसे सानखांनानै बे सिनेमाखौ दिहुनदों बिराद मोजां जादों गिबियावनो मिडिया नोंथांमोनसिम जों खुलुमनायखौ जासिग्रोबाय थारमाने दिनै 2 अक्ट'बर जों बारायखौ मोजांखौ मोन्दों दिनै 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती दिनाव जों दिनै रिलिज खालामनो थाखाय जोङो थारमाने जोङो दिनै प्रिमियार श' खालामनो हाथ'वाखैब्लाबो जोङो रिलिजनि नामै नोंथांमोनखौ लेंहरनानै जोङो बेहाय फोसावनो सानदों जे सिमां रायजो दिनै रिलिज खालामजेनबाय बेवहाय जों बुंनांगोन जे प्रडिउसारा जोंना सचिन लाहारि आरो स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्टर बेयो जाहैबाय मिजिं नार्जारि दा जोङो बयबो बुंगोन जोङो फंसेब्लाबो जोंनि जे नैबे जे जारिमिनाव गैयै बर'आ बे जाथाया जोङो मोनसे काल्पनिक बे बुस्थुखौ जोङो दिनै बहनदों राजा रानि जानानै माबा मोनसे राजा बेबायदि बर'आ अनेक गोमालांनानै रायजो जाबोनानै दंमोन बे गोमादों दा बेखिनिखौनो जोङो गोसोखांनानै बानायनाय जादों आरोखि बेवहाय जों कमेडिबो सोनाय जादों नोंथांखौ जों गोबां समाव गोबां फिल्मफ्राव जोङो कमेडियान खालामनायखौ नुयो नोंथांनि रला बे सिनेमायावहाय मा बे रलाव बे सिनेमायाव आङो रल लादों राजा हिसाबै सिमां रायजोनि राजा
बावहाय आंहा फोरजाफोर दङ, सान्थ्रि गाहायफोर दङ, बे लानानै आं राजा जादों। ओमफ्राय गोबां ग्रुप दङ जोंना, जोंनि राजानि आन्दाराव सिङाव फिसा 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 माखासे माबा लानानै थादों संसार जानानै, बेफोरखौ जोङो बहननाय जादों आरोखि बेखिनिखौ। बे फाव खालामनानै नोंथाङा माबायदि मोनदों? आङो जोबोद मोजां मोनदों। बे जुदि फाव खालामनायाव जुदि रायजो राजाफ्रा अनसायोब्ला, मोजां मोननानै जुदि माबायोब्ला, कमेन्ट होयोब्ला जों अनेक साबसिन मोनबावगोन आरोखि। आंथ' बिराद बिसेसखि आं साबसिन मोनबावदों आरोखि। ससे गुसुं राजानि एक्टिंखौ देखायनो हागोन नामा डायलग? राजानि एक्टिंआव आङो बेखौल' बुंगोन दे, सान्थ्रि गाहाय मानो लिंबावोमोन आंखौ बे रायजोआव, सरि मानो लिंबावामोन आंखौ बे जायगायाव, बुं सान्थ्रि गाहाय मानो लिंबावामोन नों, थिग बिगिदि आरोखि। पाब्लिकफोरखौ नायनो थाखाय मा खालामो? आङो पाब्लिकनि सायाव नोंथांमोना जुदि अनसायोब्ला पाब्लिकफ्रा नायगोन। मस्ट कमेडि बाहाय राजा रानि, बाहाय फोरजा उसुरफोर दङ, गोसोम हारिफोर दङ, बेफोरखौ लानानै जों गासिबो कमेडि। खिन्थु बर' रायजोआ गोदो बर' माबाफ्रा बेबायदि संसार जाबोदोंमोन, बाहाय माखासे जारिमिनारि जाथाय जाबोआखै, गोबां बेबायदिनो जारिमिन गैयै बर'आ संसार जाबोदोंमोन। थिग बेबायदिनो जोङो बेखौ बहननाय जादों आरोखि। दिनैनिफ्राय गुबुन गुबुन जायगाफ्राव दिन्थिनाय जासिगोन नामा? दिनैनिफ्रायथ' नङा, दिनै जों रिलिज होनायनि थाखाय बेनो, गाबोननि थाखाय जोङो फुरा गुबुन गुबुन जायगायाव जोङो फान्ड जानानै दङ। दा दिनै बिनि थाखायनो जोङो दिनै रिलिज खालामनांगौ जादों आरोखि। सिमां रायजो आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना बेखेवबाय, दा दाब दाब जायगायाव रायजोफ्रा गाबोननिफ्राय दिन्थिनो हासिगोन। दा नोंथांमोना बे सिनेमाखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ मा खावलायहरो? बयनिसिमबो निउस नायगिरिफोरखौ खुलुमनाय जासिहरबाय। जोंहा गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो जायगायावहाय दिन्थिनायनि माबा दङ, बुकिं दङ। दा जायफोरहा सिमां रायजोखौ नायगोन, अनसायगोन, बिथांमोनहा बे सिमां रायजोखौ गुबुन जायगायाव लांनानै, दाब दाब जायगायाव लांनानै नायहैनो हासिगोन आरो बेजों लोगोसे कन्टेक्ट नाम्बारा गाहायाव लिंकआव होनाय जागोन। बिथांमोनखौ बे कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना लांनो हागोन आरोखि। सावथुनखौ मोननो हागोन। औ। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।